बे भिडिअआ जास्ट ओरैनो फानिसो दै खिन्थु जास्ट ओरैनो एन्टारटेन थ' भिडिअखौ जोबजासिम नायलां। I got broads in Atlanta, just to lean the family, credit cards and the scammers, hitting the licks in the back, black in the family, credit cards and the scammers. मोनसे फेसबुकनि भिडिअ देखायनि नोंथांमोननो फानि थ' जागायनोसै माने येल' गाराया गावनि एल'ना लाबाय बे येल' गाराया गावनि एल'ना लानायखौ एसे नायना लाग्रोदो। मोजां फटक लाबोनोबा लाबो आरो मोजां भिडिअ लाबोनोबा लाबो। नंगौथ' हो आरो मोजां एल'ना होबानो जाबाय हो आरो मोजां एल'। मा फटक जाखो बियो? हा मा जाथाय जाखो बेलाय? मा खर'नि क्रेक जाखो बियो? मा खर' क्रेक जाखो? नोंथांमोनाथ' नुखाबाय बे येल' गाराया गावनि एल'ना लानायखौ। गावनो येल' गारा गावनि एल'ना लायो। फेसबुकफोराव अनेक रोखोमनि भिडिअ नुनाय जादोंलै नोंथांमोननो देखायना होनो बे भिडिअखौ नायना लाना। नंखाय बाथ्रायावनो बोराबलायनायनि ओ भाई मारो मुझे मारो किसना होनलायग्राफ्रा ब्रेकआप जानायनि इतनी खुशी येल' गाराया बातानो थ' आरो मोनसे नायबावलाय बेखौहाय येल' गाराया बातानो बेखौ नायना लालाय। मां मुझे कुछ दिखाई नहीं दे रहा मां फेसबुक नायबानो येल' गाराफोरखौसो नुयोलै। फेसबुक नायबानो येल' गाराफोरखौसो नुयो दे आरो बिसोरनो येल'बाय थाथों। दे थानांगौ बेफोरबायदिनो सासे सानै येल' गारा। थ' बे भिडिअ जास्ट ओरैनो फानि खालामदो थ' गाज्रि मोनलायनाङा रावबो थ' दिनैनि भिडिअ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन।